जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जोङो दाफुंनायाव मोजाङै मोजां खामानि मावनांगौ आरो रायजो राजाफोरनिफ्राय बर' माहारियारि फरायसा आफादा गोबां समाव मरेल सापर्ट मोनदों रेसपन्सखौ जोङो गोबां मोनदों नाथाय माखासे समावहाय जोङो लेप्स जानानै थादोंमोन नाथाय दिनै जावरिखांफिनबाय। हेलो एवरीवन गुड मर्निं आशा खालामदों नोंथांमोना इसोरनियाव बयबो मोजां दं आरो आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनियाव जोबोर मोजां दं। स' बे समाव आं नोंथांमोननो बनसुनि माखासे भिडिअ लानानै फैदों। दिनै नैबेसो साननो गोनाङा बनसुआ एसेबां माने रायजो राजानि अननाय मोननायावबो बा सापर्ट मोनसेयावबो मानि खारनाव गेजेर ससेयाव लेप्स जानानै थायामोन बा मानि खारनाव गेजेर ससेयाव गोदोसोनानै थायामोन मानो बिथांमोना जिरायथ'वामोन दा बेखौ नोंथांमोनहा नैबे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायब्ला निस्सय फारि फारि मिथिना मोनगोन। क'क्राझार जिल्लानि गाहाय आफादगिरिया मा बुंथिना होखो नोंथांमोना निस्सय फारि फारि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजिनानै मोनगोन आरो दिनै बिथांमोनहा मा थांखि लादों बा मा थिरांथा लादों आरो बिथांमोनहा मैयानि जिथुनाखि बनसुनि ब्रैथि जोनोम सानाव बिथांमोनहा माने रोखा रोखा फोरमायदों बिथांमोनहा मानि खारनाव लेप्स जानानै थायामोन बा मानो जिरायथ'वामोन बा मानो रेस्ट लायामोन आरो मानि खारनाव दिनै बिथांमोनहा मा मावनो थिरांथा लाफिनखो नोंथांमोना बे भिडिअखौ निस्सय बुजिना मोनगोन। दा आसा खालामदों आङो नोंथांमोना बे भिडिअखौ गोबाङानो नुवाखै आरो गोबाङानो नुबाय जानांगौ। स' नोंथांमोना नुखानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों बा आंनि चेनेलनि थ्रुयैनो नोंथांमोना जोबजासिम नायनानै निस्सय बुजिना लानो हागोन आरो बनसुनि थांखि आरो थिरांथाफ्रा माबायदि आरो नोंथांमोना बनसुनि थांखि आरो थिरांथाखौ नोंथांमोना मा सानो निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो हागोन। थारैनो बनसुनि नाजानाया बा बनसुनि सिमाङा थारैनो मोगथाङाव महर मोनगोन ना बा बिथांमोनहा मोगथाङाव महर होनो हागोन ना बिथांमोननि जिथुनाखि मोनफ्रोमबो जोंनि बर' हारिनि डिमान्डआनो जाहैबाय बड'लेण्ड नङा होमबा जोंनो नांगौ बड'लेण्ड बर' हारिनि थाखाय थामोनथा नांगौ बर' हारिनि थाखाय मोनसे थख'खौनो जोंनो राइट्स नांगौ नङा होमबा बे हिसाबै दिनै बनसुआबो बिथांमोना मोनसे थांखि बा थिरांथा लानानै बनसु आफादखौ जोनोम होदों बा दादों। दिनै मैया 22 फेब्रुवारि होमब्ला नोंथांमोना साननानै नायदो मा सनाव बिथांमोना जोनोम जायामोन बा मा समाव बिथांमोना बनसु आफादखौ दाजेनामोन मैया जों बिथांमोना ब्रैथि सान जाबाय बिथांमोननि जोनोम सान फालिनाया अब्ला बिथांमोना 4 बोसोर जालांबाय। बे 4 बोसोराव बिथांमोना मा मा खामानि मावबोनो हाखो आरो मा मा खामानि मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना बेखौ गासिबो नुनानै मोनगोन। क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बिथाङा मा फोरमायदों गावनि खुगाजों नोंथांमोना बेखौ निस्सय बुजिनानै लानो हागोन। दा आं बेखौसो सानो जाय हक जायखि जिखि पार्टियानो जाया मानो जायखि जिखि आफादानो जाया मानो जोंनि थांखिया नोंगौ मोनसेयानो जोङो एक्स एनडिपिफ्राबो बा एनडिपि बिथांमोनाबो मोनसे समाव हारिनि थाखाय बिग्रायबोदोंमोन बिथांमोनाबो बड'लेण्डनि थाखायनो सोमावसारदोंमोन एबसु नङा होमबा एबसुआबो बड'लेण्डनि थाखायनो सोमावसारदों दिनै फैनानै बनसुआबो जोंहा बे बड'लेण्डनि थाखायनो फिन आरोबाव मोनसे गोदानै स्टुडेन्ट इउनियन दाफिननो गोनां जादों नङा होमबा बा बर'नि फरायसा आफाद गोदानै दाफिननो गोनां जादों। दा बिथांमोना मानि खारनाव दादों बेखौथ' जों बुंनो थांला जानांगौ बिथांमोननि बै थाखानाय गोदोनिफ्राय एबसु नङा होमबा बिथांमोननि साननाय बा हनायखौ एसे बेलेग नोजोर नुहुरदों जानांगौ बेखायनो बे बिथिंनि हिसाबाव दिनै बिथांमोनहा बा बनसुआ गोदानै जोनोम जाफिननो गोनां जादों बेखौ जोङो मानिनो गोनां मानो होनबा मोनफ्रोमबो बर'निनो आफादफोरखौ जोङो बयबो बोजबनानै लानो गोनां दिनै बेजों नङा बेजों मोनसे नङा मोनसे आफादजोंथ' जोङो सानसे समावब्लाबो जोंनि सिमां थांखि नाजानायफोरखौ जोङो जाफुंहोनो हागोन जों बेखौ निस्सय आसा खालामो आरोखि। थ' जाय हक नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना दिनै बे फुंनि जिथुनाखि भिडिअफोरखौ नायनानै माबायदि सानो नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो मोजां मोनोब्ला नोंथांमोना जेसेबां हागौ एसेबां भिडिअखौ शेयार खालामना हो आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थाग्राफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो मोननो हानाय बायदि। स' थेंक इउ स' माच जों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन। सारमोन आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ फिरफिला दैखोजों जायगायाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। समनिफ्रायनो गोबां खैदांथिफोर लोगो मोनबोदों बेखौ सौसि बर'फोरा दिनैनि बे थासारियाव सफैदों आरो बिथां बनजित बसुमतारी सारनि फिन इयुन जोलैया माखासे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सिगाङाव दोननानै आवगायनो थाखाय जानजि थाबथादों आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जावरिखांनाय नेसनेलिज्म हारियारि सानस्रिखौ फोजाखांनानै जों बनसुजों लोगो लाफानांगौनि थागिदायाव बर'फोरखौ फिन खेबसेबाव गिदिर मोनसे संग्रामनि गेजेरजों जोंनि थांखियाव सौहैनो थाखाय बिथाङा बनसु जानो खावलायदों आरो जोंबो जिल्ला कमिटि जानानै साफ्रोमबो रायजो राजा इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ खावलायो आरो दिनै बेवहाय खोन्दोनि गोबां दैदेनगिरि
बिथांमोन दंफैयो दिनै बनसुआव थानानै बर' बिमाखौ सिबिनो थाखाय खाबु मोननाय, बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो मोननाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावनो मोननाया जोबोद खाफाल गोनां बाथ्रा होननानै आं सानो आरो फोथायो। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि खोन्दोनि आरो इन्टेलेक्सुयेलफोरनि साजेसन लानानै जोङो खामानिखौ आवगायलांनांगोन। सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ आसि फासे थानानै जेब्लाबो साजेसन मदद होनांगोन आरो खोन्दोनि बिथांमोना माखासे बोसोनखौ मानिनानै सोलिनांगोन आरो गोथार मोनसे बर'खौ मास्टार रेस दानायावहाय मैखोम मदद होनो थाखाय आङो बयखौबो खावलायनानै दिनैनि बे फिरफिला दैखांनाय हाबाफारिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। लोगोसे जोंहा बेखौ जोबखांनानै जानाय हाबाफारि दङ, बेयाव जोङो बेखौ आवगायनानै लागासिनो। खुलुमबाय। गिबि गिबियाव नोंथांमोन मिडियानिसिम क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरो आरो समग्र बर' जाथिनिसिमबो जोङो क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गिबि गिबियावनो नैबेखौ आङो साबायखर बावग्रोनो सानदों जिल्ला कमिटिनि जानानै, जायफोर बिथांमोना जे दिनैनि बे हाबाफारि खालामनायाव जे जाफुंसार होनायाव डनेट खालामदों, बे बिथांमोननिसिम गिबियावनो आङो जिल्ला कमिटि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोदों। जे दिनै जोङो मोनसे प्रग्राम लादों, बे प्रग्रामा जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि ब्रैथि गायसनथाइ सान, फर्थ फाउन्डेसन डे, आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो माखासे फिरफिला दैखोनाय, हमेस खालामनाय हाबाफारिखौ लादों। जोंजोंहाय माखासे गोबां खोन्दो 10था खोन्दोआ दिनै नुजाफैदों, 10था खोन्दोनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैदों। लोगोसे जोङो सेन्ट्रेलखौबो हांख्रायनानै लाबोदों आरो दिनै फुं बाहागोआवनो बे फिरफिला दैखोनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बेवहाय आलासि हिसाबै जोंहा बनजित मन्जिल बसुमतारी मानाव गेदेर बनसुनि आफादगिरि सारा दंफैयो, बिथाङा माखासे खोथा बुंलाङो। दा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै आं बेखौनो फोरमायनो सानदों, जों क'क्राझार जिल्ला कमिटिया जोबोद स्ट्रं आरो मोनफ्रोमबो खोन्दोआवहाय जे लेप्स जानानै थादों, बे लेप्सखौ जोङो बावैसो साननि उनावनो जोङो दाफामफिनजोबनाय जागोन। बे हाबाफारिखौ जों डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय थिरांथा लाखाबाय आरो मोनफ्रोमबो खोन्दोनि सिङावहाय जोङो खोन्दोसा दानायनि हाबाफारिखौबो जोङो लासैनो मावफुंगोन। दा बेनि गेजेरजों नैबे खोथाखौ जोङो बुंदों खोन्दोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जे बिथांमोननियाव जे गोदोनानै थानाय जे नेसनेलिजिम हारियारि सानस्रि जे दं, बे हारियारि सानस्रिखौ फोजाखांनांगौ आरो मोनफ्रोमबो आनसलिकआव थानाय रायजो राजाफोरनिसिम माखासे एवारनेस प्रग्राम लानानै बे हारियारि सानस्रिखौ फोजाखांनानै जोङो माखासे खामानिखौ फोजाखांखांनायनि उनाव जे जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय, बेखौ जोङो दाफुंनायाव मोजाङै मोजां खामानि मावनो आरो दुलाराय बर' माहारिया बे बनसुनि हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो मरेल सापर्ट होनांगौ, बेखौ आङो दिनैनि बे नोंथांमोन मिडियानि गेजेरजों फोरमायहरबाय। क'क्राझार जिल्लाया फैगौ समावहाय माखासे उकिल आरो माखासे रिमट एरियायाव थांनानै माखासे एवारनेस प्रग्रामखौ लानाय जागोन, बेखौ आङो जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोन मिडियानि गेजेरजों गोख्रोङै फोरमायहरबाय। रायजो राजाफोरनिफ्राय बर' माहारियारि फरायसा आफादा गोबां समाव मरेल सापर्ट मोनदों, रेसपन्सखौ जोङो गोबां मोनदों, नाथाय माखासे समावहाय जोङो लेप्स जानानै थादोंमोन, नाथाय दिनै जावरिखांफिनबाय आरो जोङो जिल्ला कमिटिनि जानानै बेखौनो बुङो आरो सेन्ट्रेलाबो बेखौनो जोंनि सिगाङाव फोरमायबाय थायो जे दिनैनि समाव बनसुखौ खुनु हमथानो हानाय खुनु गोहोआनो, खुनु सक्तियानो हमथानो हानाय गोहो गैया आरो जोङो बड'लेण्डखौ जेखि हेंथा फैया मानो, हारि दानायाव जेखि हेंथा हेंसि जेंना जेंगोना फैया मानो, बेखौ जोङो बनसु हिसाबै बेखौ मावलांगोन। जोंनि देरसिन सिमां बड'लेण्डखौ मोनागौमानि जोङो थाथ'नाय गैया आरो बेखौ जोङो मोनथारगोन होननानै दिनै थिरांथा लानानै जोङो आवगायगासिनो दङ आरो बेवहाय रायजो राजाफ्रा दिनै सानफा एफा लोब लोब जों फैनानै मदद होगासिनो दङ, बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायहरबाय। मानाव गेदेर बनजित मन्जिल बिथां सारनि दैदेननाय बनसुजों जों खामानि मावगासिनो दङ। गुबुना जेखि मावा जेखि थाङा, नाथाय बास्तबथा रियेल बनसुआ मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारी बिथां सारनि दैदेननाय बेसो एक नाम्बार। दा जों बेजोंनो दङ आरो बेखौ लानानै जोङो आवगायगासिनो दङ। बे फुरा रायजोफोरनि सापर्ट आरो बेनो रियेलिटि, गुबुना जेखि जाया आं बेखौ बुंनो थाङा, नाथाय जोंनानो मोनसे रियेल, बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि गेजेरजों मिडियानि नोंथांमोननि गेजेरजों मिथिनानै लानाया जोबोद गोनां।